लाइथांनि सालकिजा सिगां मबाइल स्रामना फाइ खरकसा तिप्राजोक सिकलि मुं मेका त्रिपुरा लामा गोचारो साल गोथां गोथां गुबुननि बसंनि बरंबाय बुजाकबनि कुमारगढ़ हातिबो मुंसा चाया खायमा गरैतै मुशरुम कुथुमतै गुबुननि बसंनि बरंबाय गौतमै बुजाकबनि आपादिमनो गिदिंगै हास्टनि लुक्रक मांगलि नुगै बेलायनो जलि जागबायमनि ते दंफलांमनि आपादिमनो गिदिंगिनो TWF नि बदल कुमारगढ़ थांगै SDPO कमल देबबर्मानि थानि सैमुंब्लाय याफरिका सामु सित्रा थांनाय रक ग्राक निसलाय ग्राक माजरा इनानि बागै आरो थांनि मानजाका एमले सपना देबबर्मा एमले नलिता देबबर्मा रियां MPC देन्द्र देबबर्मा खबै TWF नि तिप्रा मथनि गुबुननि आदं रक आसले कक्तमा थुनाय बिस्कांग बरम ग्रांजोक एमले सपना देबबर्मा साका तमुंनो सामु सित्रा ख्लायनाय रक रंबै ग्राक निसलाय ग्राक माजरा रियां के बिस्कांनि सालो थानापानो बायना दंगो आव बेलेग वाना मासिसा ताबि खानां मानि बागिनो जों TWF पंगिनाय जों मा फाइलायका कुमारगढ़ SDPO नि आरो बमु कमल देबबर्मा नबलाना कमल देबबर्मा बिनर फाइनाय जों आरो जों विक्टिम बायबो मालायखाव मियानि 6 तारिखनि घटना अबंगांखाय मेगा देबबर्मा मेगा त्रिपुरा बो आरो कुमारगढ़ जे थांगै जे इन्सिडेंट मानि जागा आरो बुजाक मानि नतैनाय जों तिनो आरो फाइ मालायलाय फैका विक्टिम बाय मालायखा मालायनाय बिन बयन खानायनायखा बिन बयन खाना मानि जे सोशल मीडिया वो बाक्सा सामानि आबो बाय बा मिलियांगै दं बाक्सा अबंगांखाय बरो कुइलांगांखाय बो ऑटो ड्राइवर ऑटो मैजिक अब रेड कलर नि बरक बाय स्कूटी न बरक अबारटे खायनाय ऑटो मैजिक रक थांका थांमानि परेंगांका बर बवासे लायखा आमाति इंलाय तलायखा एर परेंगांका तेबसि अमुक लायलायखौ बरक लायलायनाय बंनि स्कूटी न थुताना नायकलां थांका थुतायना नायकलां थांका हंगा बरंनो तासा जलि जागैनाय बरंनो तासा बरंनो कासुयनाय अमहाय बुथाग्रिका बुथागलाय मानि परे बर आरो कक बांलायखा कक बांमानि परे तामखा वानजै जोंथ' नुंनो दङ जतन ससियेल मीडियाव 10 थांगैनाय बनो बुखा अमहायके बुमारक जों नुखा अब बुमा तो गुबै गतना ओंखाय ताबो बाक्सा तिनि अरबो फाइ थानाव खनाका बबो इदक खितारु होनैनाय ब सामान हिंगांका तिनि मेगा सामान हिंगांका आव आं इद मारमखा तामका आंबो आं बान्थिना बागा आं इद मातैखा आं इति माने परेस बर खारबासो एमनकि बिनि साग रगो याग रेखा अबरक साका बाबो बान्थिनानै बागैनो ब इदक मातै इद मा खसाका इद खसमानि परे हंगांका बर हाकसालो थांबाय कहनि सामाने बेलाखि वाना मासिसा ताय चिनि त्रिपुरा राज्य रगो अमहाय नुगलाक ने वान सुक माने किन्तु त्रिपुरा राज्य अमहाय के नुमान बेलाखि वाना हायजे तिनि जों सानान थांका हंकायावबो जे बीजेपी नि सरकार सेफ्टी मानानि हिमानि जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हिंसा माने अब बेबाक न उल्टा हायजे जों नुखारो चिनि जे तिप्रासा रक अमन वान सुक तंलायखा ताबु जे यां फासिं न चिनि अर बिश्वजित देबबर्मा जे मिश्रुम कुथुमै बुजाक मानि तेबो नुखा चिन तिप्रासा रक अमन वान सुका जे अरबो টিয়াসার খরংनै যারা सिलाय रमै तंनाय बर पर्यन्त खरंनै थामखै गुलि कगैबो जाखा कगैबो थार जाखा जे जमातिया आं बुंसो पंथ नाका मार गुलि कगैबा बुथार जाक माने आबनो तुई बर रक्ता एनालाइज खाय तंगो आफ्रोबो कगैबो जाखा बुथार जाखा ताबुक बरबो बिश्वजित मिश्र कुथुम बुथार जाका ऑन ड्यूटी नि बिन ड्रेस जागो ताबुक बुरै अमहायके सिकलि बुरै अमहायके बाजारो तिखलायनाय बाजारो द ओ ऑटो ड्राइवर से बाइक कक बांलाय इनका अबन पाइमा खामु आइन तंगो आइन या फेर होदि किन्तु बनो आरो ताम खायका बाजारनि जे 10 थांगे अमहायके बुमानि न सोशल मीडिया र जत नुकजा ताबुक जत बर रंग खानांलाय जा अमहाय इंगै तंका जों अबनो परिष्कार के साका जों SDPO न साका नों अब एक्शन माना हानाय एक्शन जदि नाहाय हंगाय अब असुक बाय बुथागला जों और शुद्ध फाइ कक साइ थांको
কিন্তু অ থানা ভাঙচুর উংনানি থাঙই দङ যদি বরক অ্যাকশন হায়াকাই কালপিটনো যদি অ্যারেস্ট খালাই হাंगांकाय অর ভাঙচুর উংনানি থাং দङ চিনি सानदेव चिनी TWF नि चिनी मीटिंग दङ मानलि मीटिंग अ मानलि मीटिंग जों प्रेस मीट खालायनाय प्रेस मीट खायै आपको जों भाई करा बात्ता जों क्रिमान भाई के जों एक्शन हानानि आपनो सिद्धांत नाहारिनाय जों आपरो प्रेस मीट बो प्रेस रंग रिंनाय जों आपरो प्रेस मीट खालायनाय तिनी अमहाय के तिनी चिनी बुरैनि बयान खानावैनाय चिनी अरबो जे विक्टिम अर भाई बरक थानाव एफआईआर खालायगोन SDPO नि बुखाते बबाहाय रेसपन्स दंमान SDPO नि बुखाते तो बत वन साइड खानाग्रा खा पहिला बो वन साइड खानाका खानावैना फो मिसाका फंगै तो जों बुजिपेका बो वन साइड खानावो बो मेगानि होइते बुरैनि होइते बयान खानायाको ओंखाय नों तो बुरैनि बयान खानायाको नों फोनिसो सामाबा बुरैनि बयानबो नों खानाने नांनाय ओंखाय जों बो जेता जों बयान खाना माने आबनो जों साइखनारिका ताबो गाय 6 तारिख गथ नांगाय तिनि प्राय तिनी तो 8 तारिख चलि दङ ताबो 24 घन्टा बाइसि जदि अबाय इन्सिडेन्ट रगनि तो हांगाय नरता वानसु पुलिस नियरो दुर्बलता नुकजागै दङ ओंखाय बर खालायनाय हिसाब ताबो दनाया जों फाइथांका जेहेतु जरा रक्त साजागे दति न हिन साका दति बाखलायनाय जोंबो बिन फन नाम्बार आखरक तलांजाक न दति जोंबो जुगाजुग खायनो खबर नाहारानो जदि खालाया हांगा जों आबो एक्शन हानाय 10 तारिख बिसिंगो जों ताम खबर मान नागिराना 10 तारिखनि बिसिंगो खबर माय हांगा जों 10 तारिख तो चिनि मीटिंग दङ न 10 तारिखो साइमान ना बिनि सिदे एफआईआर बो खालायो ओंखाय बो एफआईआर नासिगै बबोतै सामखाय आबो जों मान नागिरानाय जरा मारिगिरानाय मैडम गासै सुमुं जे प्रेसिडेन्ट SDPO सरको सावनो जे वान साइड सिखनाको हुंगाके जे आदिनो जों अन स्पट क्यामेरा सुनो मानखा खरबनै जे नायमथां पुलिस दङ जागो बरनले सिरा सोंजाखाना आउ ट्राफिक दङ ओंखाय बरक खरंनै पाब्लिक गिलामा फाइजाबा पाइलिया ना हिसाव बरक आगु मालिया ना हिनै ओंखाय आबनि जेटा बुंने आइनि जे तंमानि आइना आश्रय बरक न ताम हाजमान आबो नायनाय अबसाका जों बाबो खोजालायका जारा आरो ट्राफिक खरंनै दं माने आउ बहुत एक्शन हानानि सारा थांगांके अरो जे फाइ खाना फाइ माने एसडिपिनि खुक्तै पुलिस प्रशासन अनेक दुर्बल जे बरक नाइसाव तंखा जे एफआईआर बुफ्रु अंफायनाय आबनो सिमि बरक खुजनाय दंसियो किन्तु अथच पुलिस प्रशासननि जे ट्राफिक ऑन ड्यूटी बिसकांगो जे उं तंमानि बरक ताक्सना बरक जवाब नायाकु जों फाइ खाना फाइगा एसडिपिनि बुखा बहुत कष्ट अंजा तामखाय वान सुतना थांगांखाय जों आइसा आं बुरै इंलिस ताबु अरो फाइ माने जों बुरै अरो एरिया वा जतो बुरै दं कुनो सेफ्टी करे अब कगनो मा सालाय माने आनि बागे जों वाने मा संसाको बाय हिमाले जे फाइ नाय फैका सों फाइ माने एसडिपिउ बसावो माने जे ट्राफिक बर पाइलियाना